दिनै 26 जानुवारि भारतनि रिपाब्लिक डे आरो गाबोनो 27 जानुवारि 2025 बर' गोजोन गोरोबथा एबा बिटिआर एकर्ड डे आरो बे मोनसे जारिमिनारि आरो सिगनिफिकेन्ट आरो हारिनि मोनसे माइल खुन्थिया जे मोनसे सान बे सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बारग' एनडिएफबि बारग' बिएलटि बारग' जोंनि भलन्टियार फर्स बर' थुनलाइ आफादनिफ्राय जागायनानै आबो हारिमु आफाद बर'नि जेसेबां माहारियारि आफाद दंमोन 15 आफादफोरखौ लानानै जोङो गाबोनो बे एकर्ड डेखौ चिरां जिल्लानि खासिक'त्रा हायार सेकेन्डारिनि गेवलां फोथाराव फ्राय दासिमनि खौरां मोननायाव जोङो 3,000नि टारगेट लादोंमोन नाथाय 5,000निबो बारा जोंनि गुबुन गुबुन माहारियारि आफाद गौथुमफोरनि आरो बारग' जायफोर रेनाउन जोंनि माने शिक्षाबिद बा जोंनि साहित्यिक थुनलाइगिरि गुबुन गुबुन बिथिंनि सिनियर बड'फानि आन्दलनाव थाबोनाय बिएलटि आन्दलनाव थाबोनाय एनडिएफबि आन्दलनाव थाबोनाय गोबांथार दैदेनगिरि मावथि बिथांमोना गाबोन बाहागो लाफैगोन आरो बे एकर्ड डेखौ मोजाङै जाफुंसारनायनि आरो गोजोन आरो सान्थिखौ खौसेथिखौ जेब्लायबो जोङो मोनसे मोन्थोर हिसाबै आधार हिसाबै लानानै हाबा मावलांनायनि थांखिजों दिनै बे मोनाबिलि समाव 5 रिंगायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो मावखुलि आनसलिकनि दालाय जोंनि जिल्ला जोंनि इउनिभार्सिटि जोंनि कलेज इउनियन गुबुन गुबुन लेभेलाव जोङो 2 लाख आलारि बाथि आसाम नाङै आरो भारताव जेराव जिखि थाया मानो जों बेबायदि इन्सट्राक्सन हरदों आरो बिनि गेजेरजों गाबोननि गोरोबथा साना मोजाङै मोजां जाफुंसारथों आरो जे 5,000 बड'लेण्ड आलादा रायजो दाबिनि सोमावसारनायाव सहिद जाबाय मुंख्लं जाबाय बे जोहोलाव जोहोलावजो बे बिर बिथांमोननि सोरगोआरि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थानो हाथों बेखौनो जोङो आर'ज गाबनानै बेखौनो जोङो हास्थायनानै दिनै बे आलारि बाथिखौ फोजोंदों 5 बोसोराव दफानि माखासे मैखोम दफाफ्रा क्लजफ्रा मावफुंजाबाय आरो माखासे क्लजफ्रा दाबो मावफुंजानो गोनां दङ आरो गथा गथायै जुदि बुजिनांगौब्ला बे गोरोबथानि मुल आधार बेसिसआनो जाबाय मर अट'नमि 93 आव बर' हारिया मोनसे एकर्ड मोनदों बड'फानि गिबि आन्दलन बड'लेण्ड आन्दलननि गेजेरजों आरो 2003 आव बिएलटिनि सोमावसारनाय एबसुनि सोमावसारनायनि गेजेरजों बिटिसि जि जोंहा 6 शिड्युल एरेन्जमेन्टखौ मोनदों 2020 27 जानुवारि बे एकर्ड डे आरो बे 27 जानुवारि एकर्ड डेखौ जों गाबोन फालिनो थांगासिनो दं आरो बे बिटिआर एग्रिमेन्टआ बिटिसि एग्रिमेन्टनिनो मर अट'नमिनि मोनसे एरेन्जमेन्ट जिहेतु संकसनिफ्राय पासनिसिमल' जोंनि सिमाया मोननै एकर्डआव लिमिटेड जानानै दङमोन बेखायनो पासनिफ्राय गहपुर सिमलुगुरि लखिमपुर जिल्लानि आरो गहपुरनि नांजाबनाय बेसिम सिमा बोनायनि थाखाय 60 गामि सोजाबाय बेजों लोगोसे सान्थि गायसननायनि जि मोनसे जोंहा थांखि एजेन्डा दङमोन 30-34 बोसोर जोङो मोनसे भायलेन्स मोनसे जोङो बड'लेण्ड आन्दलननि दाबियाव जोंखौ दमन खालामनाय जोंखौ नाख्रेबनाय जोंखौ बुथारनाय दानथारनाय सुथारनाय नाख्रेबनाय नासयनाय डिसक्रिमिनेसन बे गासिबो जोङो स्ट्रागोलाव जोङो माखासे जोंहा गिदिर खहा जायाखै नङा जादों सरकाराबो खहा जादों दा बे भायलेन्स आरो बे कनफ्लिक्टनि मोनसे फिनिशिं होनानै जेरैबायदि ब्रिटिशजों भारत उदांस्रिनि थाखाय महात्मा गान्धीनि इनिसिएटिभआव दैदेननायाव उदांस्रिनि सोमावसारनाय जादोंमोन 1947 मायथाइयाव उदांस्रि मोनदोंमोन बेनि उनाव भारतनि दानायनि निर्माणनि थाखाय हाबाफारि आरम्भ जादोंमोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद सोमावसारग्रा आफाद एनडिएफबि गासैबो सानबाय जे मोनसे चेप्टार फिनिशिं होनानै एनादार टाइमनि थाखाय गेरेमसा हारि दानाय बड'लेण्ड बर' हारिनि एसपिरेसनखौ आरो जोङो मोननायनि थाखाय मावलांनांगौ दा बेखायनो बे गोजोन गायसननायनि मोनसे थांखि बे एकर्डआव दङ सिमा बारायनायनि थांखि लोगोसेनो जोंहा माने समस्ति बारायनांगौ 40थानिफ्राय 60था खालामनांगौ लोगोसे जोंहा पावार एन्ड फांसन बारायनांगौ फाइनान्सियेल क्षमता फाइनान्सियेल अट'नमि फाइनान्स कमिसनखौ जोङो लानानै जोंनि काउन्सिलखौ जों मजबुत खालामनांगौ आरो बे एकर्डजों
बिटिआरआव जिखिनि क्षमता सिक्सिडुलनि मर अटनमिया बारायगोन बेजों लोगोसे बर' कसारि काउन्सिल बर'निनो मोनसे आलादा काउन्सिल आसामावनो जुदि दाजाबाय कार्बि आंलंनि इस्यु दङ बेखौ समाधान खालामनांगोन बिनि थाखाय जोंनि नाजानाया कन्टिनिउ जादों एनडिएफबिनि इस्यु दङ बिनि थाखायबो हाबाफारि मावनाया सोलिगासिनो दङ आरो बे गासै मोनसे जि इनिसिएटिभ आरो मोनसे ग्रेटार सार्थखौ जातीय सार्थखौ लानानैनो बे एकर्डआ मावफुंजादोंमोन जायफोर एकर्ड सिगनेटरि बिथांमोनखौ आं धन्यबाद बावदों सिगनेटरि आफाद बे आफादफोरनि डिटारमिनेसनखौ आङो साबायखर बावदों संग्रामि आफादफोरखौ आरो लोगोसेनो बर' रायजो राजाखौ आङो साबायखर बावदों जे गोलाव समनि सोमावसारनायाव बिथांमोना जातीय सार्थ जातीयताबादखौ लानानै बड'फानि आदर्श बड'लेण्ड आलादा रायजोनि दाबियाव बारसोमनायनि गेजेरजों गावनि जिउखौ बावसोमनायनि गेजेरजों नोरजिया जानायनि गेजेरजों दिनै मोनसे नङा मोननै नङा मोनथाम एकर्ड दिनै जोङो सान्तिनि परिबेसाव एनादार टाइमनि थाखाय जोङो आल्टिमेट बड'फानि जि थांखि जि सिमां बेखायनो गाबोननि सावरायनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बड'फानि गेरेमसा माहारि दानायनि जि सिमां गेरेमसा माहारिया समाज रांखान्थि राजखान्थि सोलोंथाइ गासै बिथिंजों जानांगोन आरो जोङो रक्षनाबेक्षन सेफगार्ड मोननांगोन इन दा मिन टाइम लोगोसेनो आल्टिमेटलि जोङो जोंनि जे आलादा रायजोनि जे थांखि दङ बे थांखिसिम जोङो आवगायलांनांगोन आरो अब्लासो बर' हारिनि जि मोनसे एसपिरेसन बे एसपिरेसना बास्तबाव जागोन आरो दिनै जिखिनि मोनबाय बेनो जोंनि मोनसे केपिटेल बे एसेट आरो बे केपिटेलानो जाति निर्माणनि थाखाय दिनै जोंनो मोनसे काउन्सिला जेरैबायदि जोंखौ माने इउनाइट खालामनानै मोनसे राजनैतिक जाति दानायनि थाखाय पेट्रनाइज होदों संबिधानिक हारि दानायनि थाखाय जि रक्षनाबेक्षन होदों जोंनि राव हारिमुनि बिथिङाव थारैनो बे एरेन्जमेन्टफोरा जायामोनब्ला जोंनि आगुनि दैदेनगिरि जाय जातीय नेताफोर दङ दैदेनगिरिफोर दङ बड'फा दङ बिथांमोननि नेतृत्वआव बे आराम्भ जायामोनब्ला दिनै जोंनि बे मोजां सम मोजां थासारिखौ दिनैनि इयुन जोलैया स्कुल कलेज इउनिभारसिटियाव फरायबाय थानाय दिनैनि जेनेरेसना मालाबाबो बे थासारिखौ मोननाय नङामोन आरो बे थासारिया फैयामोनब्ला जों बै समनि जे नासयजानाय गादबजानाय सुसिजानाय नेवसिजानाय बे थासारियावनो बर' हारिया उनफिननानै थानो गोनां जागौमोन गोजोन्थों बिकेडब्लिउसिनि जेंना बिसायख'थिखौनो सिमा जानाय बेफोर दासिमहालागै जाफुङाखै आरो फारसेथिं बिटिसि आरो बिटिआर जाबाय बेनि अनगायै कार्बि आंलंनि जे एसटिनि इस्यु बे इस्युआ दिनैसिम सुस्रांजाया मैखोमै माबाफोर गाबोननि सावरायनाय बे बर' कसारि काउन्सिलनि गामि नटिफिकेसन अन प्रसेसआव दङ राभा आसाम काउन्सिलखौ लानानै माखासे डिसपुट दङ बेयो सलुसन जानायनि लामायाव बिनि थाखाय गिबि मन्थ्रि लेभेलाव आरो मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म रनज पेगुनि लेभेलाव सावरायबाय थानाया जादों इउबिपिअ एबसु बर' कसारि काउन्सिल बिटिआर काउन्सिल एडभाइजरि कमिटि दङ बे लेभेलावबो बेखौ रायलायबाय थानाय जादों बेयो खोब खम समनि गेजेराव समाधाननि लामायाव फैगोन कार्बि आंलंनि एसटि हिलनि मेटारा हम डिपार्टमेन्टनिफ्राय ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्ट बे लेभेलाव बियो दा सहैनानै दङ टेबोलाव बिनि थाखाय बिबेसना खालामबाय थानाय जादों आरो नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा बिनि सायाव दायित्व लानानै बेखौ नायबिजिरबाय थादों मोनसे मोजां सम आरो थासारिनि गेजेराव बिनि मोजां डिसिसनाबो फैगोन होननानै जोङो आसाबादि गोजोन्थों।